खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 2 मे 2023 बारायजाय मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। जोबथेसालियाव दोनजानाय बारग' उन्दैफोरखौ उदां खालामनांगौनि थाखाय एबसु आफादा थाद'नो गैयै खामानि मावगासिनो दङ। जोबथेसालियाव थानाय आरो केसनि बाथ्राखौ लानानै पलिटिक खालामनाया मोजां नङा। गोरोबथानिफ्राय दिनै 3 बोसोर जाबाय। बिनि उनाव एनए कर्टआव हाजिर खालामदों आरो दिनै साफा साफायै बादिक होगासिनो दङ। बेखौ लानानै जोङो गोजोननो मोनाखै आरो बे केसखौ एबा एक्स एनडिबिनि केसफोरखौ उइथड्र खालामनो एबा जेलनिफ्राय दिहुनना लाबोनायाव काउन्सिल सोरखारनाव थोंजोङै पावार गैया होननानै दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। तामिलनाडु रायजोनि तिरुकालुकुन्द्रामाव सासे 40 बोसोर बैसोनि सुबुंखौ माखासे दुथां सुबुंफोरा हरखाबै बाइकजों फैनानै गोबुवारसाजों दांख्लाब सुख्लाब खालामनानै इनायै बुथारना गालांदों आरो बेफोर गासैबो जाथाया सीसीटीवी केमेरायाव रेकर्ड जादों। बुथारजानाय सुबुंनि मुङा जाबाय शारफिक उद्दिन आरो बियो कालपागाम टाउनाव थांगासिनो दंमोन। बे समावनो लामा ससेयाव बे जाथाया जादों आरो गाग्लोबग्रा सुबुङा साथाममोन बा दुथांफोरा साथाममोन आरो बिसोर साथामा जाथायखौ खालामखांनानै गावसिनि बाइकजों खारखोमालांदों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। दिल्लीनि टेलिवारा ओनसोलाव सासे 26 बोसोर बैसोनि दुथां सेंग्राया गावजों खौसेयै थाफानाय गार्लफ्रेन्डखौ गावनि बिदा आरो बिब'नि हेफाजाब लानानै इनाय बुथारदों। बुथारग्रा दुथां सेंग्रानि मुङा जाबाय विनोद पानवार, उत्तर प्रदेश रायजोनि बागपातनि थागिबि आरो बुथारजानाय सिख्लानि मुङा जाबाय रहिना नाज, 25 बोसोर बैसोनि उत्तराखन्ड रायजोनि थागिबि। विनोदखौ हेफाजाब होग्रा बिदा आरो बिब'नि मुङा जाबाय महित आरो पारुल। बिसोर रहिनाखौ बुथारनानै गोथै सहखौ गारहैनायाव हेफाजाब खालामदोंमोन। लोगोसे बे जाथायावनो इरफान मुंनि सासे लोगोआबो दंफायोमोन। उनाव जाथायखौ पुलिसआ खौरां मोननानै महित, पारुल आरो इरफानखौ एरेस्ट खालामनाय जादों। नाथाय गुबै दायनिगिरि विनोदखौ दासिमाव एरेस्ट खालामथ'नाय जायाखै। रिपर्टनि बायदिब्ला रहिमाया विनोदखौ जुलि खालामनो थाखाय बाथ्रा बुंदोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। बे समाव गुबै दायनिगिरिखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। डिम्बेश्वर मुसाहारिखौ फेक इनकाउन्टार खालामनाय बिएलटि आरो एक्स एनडिबिनि गोरोबथा बबे मोनसेया साबसिन? बेबायदि सोंथि खालामनायाव कास्टम बसुमतारी बिथांनि गोख्रों बिबुंथि। बिथाङा मा बुंखो बेखौ खोनासंदो। भारतनि आयेना जोबोद दुखुनांथाव। मोनसे समनि बिजेपिनि दैदेनगिरि अटल बिहारी वाजपेयीआ बुंदोंमोन सैथोआ अराय सम देरहासारगोन होननानै। भारतनि बिफा महात्मा गान्धीआ बुंदोंमोन भारतनि मोनफ्रोमबो आयेनखौ गोरिब दुखियाबो मोननांगौ होननानै। भारतनि संबिधान लिरगिरि बि.आर. आम्बेडकारा बुंदों बे आयेना गाव लिरनाय बि.आर. आम्बेडकार लिरनाय संबिधाना साफ्रोमबो मानसिफोरनि थाखाय होननानै। नाथाय जों जुदि गामि ओनसोलाव थाङोब्ला गोबां जोंहा अकल डिम्बेश्वर नङा, क'क्राझारावबो जोंहा 2021आव फेक इनकाउन्टार जाखांबाय। बोसोरसे थानाय बोसोरनै थानाय गथ'फोरनि बिफाफोरखौ गावथारदों। सोर गावथारदों? इण्डियानि डिफेन्स पेरामिलिटारिया, आसाम पुलिसा। ओंखायनो दिनै जोङो जास्टिस मोनैनि खारना जाहैबाय जों बर' मानसिफ्रा फैसा थाखा गैया। बर' मानसिफोरनि एमएलए मन्थ्रिनि जों सहाय मोनाखै। गाव हारिनिबो जोंहा एमएलए मन्थ्रि दङ। रावबो एमएलए मन्थ्रिया जोंनि न'खर जायजों फेक इनकाउन्टार जाबाय बिथांमोनखौ जों खबर लाहैयाखै। जे भारतनि आयेनखौ बायनो गोनांसो जाबाय। दिनै उकिलखौ बायनो गोनां जायो। बे उकिलनो फैसा होनो थाखाय जोंहा फैसा गैया। आयेनखौ जों बायनो हाया। बेनि थाखाय जों दिनै मोन्थाय मोनाखै। ओंखायनो जोङो भारत उदांस्रि जाखांनायनि उनाव 70 बोसोरनि उनावबो गावनि हादोरनि आयेनखौनो जों बायनो गोनां जादों। महात्मा गान्धी जायखौ जोङो भारतनि फादार अफ द नेशन बुङो, दिनै महात्मा गान्धी गैला। महात्मा गान्धी गैयिनि उनाव भारतनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोबोद दुखियाफोरनि थाखाय नङा, अकल माहाजोनफोरनि थाखायल', पावारफुलफोरनि थाखायल' भारतनि प्रधान मन्त्रि प्राइम मिनिस्टार बिथांमोना। जों बादि गोरिब गुन्द्राफ्रा फैसा गैयिनि थाखाय जों न्यायखौनो मोनाखै, जास्टिसखौनो मोनाखै। नाथाय साफ्रोमबो बर' जायजों अयनाय जादों, जायनिबो बिसिफोरा फिसाय गावथार जाबाय, जायबो बिसिफोरा फिसाय गावथार जाबाय, जाय बिमाफोरा फिसा हौवा फिसा हिन्जाव गावथार जाबाय, बेखौ गोसोआव लाखि। सानसे न्याय मोनगोन। सानसे बेबादि दैदेनगिरि जोंनि गेजेराव फैगोन। गोरिब गुन्द्राफोरनि खोथाखौ साननाय, बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ दाउ अमाफोर बादि
कुनु फरेन देशनिफ्राय फैनानै गावथारफैयाखै भारत देशनि मानसिफोरानो गावथारदों जों बारंबार बुंबाय थादों बर' सेंग्राफ्रा 1 लाख जन जों थांगोन जुदि चाइनाजों भारत देशा जुद्ध जायोब्ला पाकिस्तानजों जुद्ध जायोब्ला बांलादेशजों श्रीलंकाजों जुद्ध जायोब्ला बर'फ्रा 1 लाख जन थांनानै जोङो भारतनि थाखाय जुजिहैगोन अब्ला बे भारतआ जोंनोबो निरापत्ता हो थांनानै थानो थाखाय निरापत्ता हो फेक एनकाउन्टारा बन्द जानो नांगौ आरो जायफोरबो फेक एनकाउन्टार खालामबाय बे पुलिसफोरा दा दिनैसिमबो मा होनो बिथांमोना साजा मोनाखै बेखौ साजा होग्रा जों गावनि गेजेरावनो ओंखारथारनो नांगोन आथिखालाव गोबां सावरायगासिनो जे बिएलटिफोरनि गोरोबथाया मोजांमोन एक्सएनडिपिनि गोरोबथाया मोजां नङा बे एक्सएनडिपिफोरा जोबथेसालियाव गवाखै नाथाय बिएलटिफोरा जोबथेसालिनिफ्राय गदोंबो आरो लोगोसे साख्रिबो मोनदों होननानै बुंदों बेनि सायाव मानसि बुंनो सानो नामा आं होनदों आं पार्सनेलि कास्टम बसुमतारी हिसाबै आङो बिएसि एकर्डखौबो समान मानियो जेला बिटिसि एकर्ड मानो होनबा बिएसि एकर्डआवबो गोबां बर' मुंख्लंफोरासो संग्राम खालामनानै बे बिएसि एकर्डखौ मोन्दों बिएसि एकर्डनि उनाव गोबां बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला खस्थ' खालामनानै बिटिसि मोन्दों बिटिसि एकर्डनि उनावबो दिनै बिटिआर एकर्डखौ गोबां बर' एनडिपिफ्रा हाजो हायखं बर' रायजो राजाफ्रा जिनाहारि खालामनानै बे मोनसे एकर्ड जादों बे एकर्डआ मोजां गाज्रि बे नङा नाथाय बै दैदेनगिरिफ्रा मा नोजोरजों नायगोन बेजोंसो खोथा जुदि रन्जन दैमारिखौ एनडिपिनि साफ्रोमनिबो केसखौ उइद्र खालामलाय बिटिआर एकर्डआ दानो मोजां जागोन साफ्रोमबो बेन्सारि स्कुलफोरनि मास्टारफ्रा 15 बोसोर 20 बोसोर मास्टार मावनानै फिसा हौवा लोमजाब्ला टेब्लेट गरसे बायनो फैसा गैया जोंखौ जाय फोरोंबाय जोंनि फोरोंगिरि जोंनि गुरु दिनैसिमबो बिथांमोना दरमाखौ मोनाखै रिटायार जालांबाय बे बेन्सारि स्कुलफोरखौ सरकारि खालामलाय सिमायाव अबेसिम नारनांगौमोन बेखौ नारलाय पेरामिलिटारि आर्मि बर'फोरखौ 1 लाख जन पेरामिलिटारियाव लानाय खोथा बेखौ लालाय अब्ला बे एकर्डआ मोजां जागोन दा ओंखायनो बे एकर्डआ मोजां जानाय गाज्रि जानाय बेयो जोंनि दैदेनगिरि आरो आसाम सरकारनि दैदेनगिरि आरो भारत सरकारनि दैदेनगिरिफोरनि सायाव सोनारगोन दा ओंखायनो जों मोजां गाज्रि बेखौ बुंनो हाया बै दैदेनगिरिफोरा जि खालामो बेनो जागोन बर'फोरनि खुंथायनि गेजेराव आथिखालनि बर'आ मोजांसिन सालायदों ना हाग्रामा महिलारिया गोदो मोजांसिन सालायदोंमोन एसे बुंनो हागोन ना मोनसेयाव सोर मोजां सालायदों सोर गाज्रि सालायदों आं बेखौ बारा बुंनो थाङा नाथाय डेम'क्रेसिया दिनैनि दिनाव गैला जायनो आर्टिकेल 19 जोंहा बुंनायनि फ्रिडम दङ जेला जोंनि सायाव अयनाय जागोन जेला जोंनि सायाव अयथासार जागोन बेखौ दसे सम सोरखौबा फैसाजों बायनानै दोनथ'नो हागोन सोरखौबा नारदबगोन सोरखौबा बुदबगोन बेबादि समाव जुदि जोंनि गोरों गोराफ्रा सिरि थायोब्ला बे हारिनि गेजेराव अयनाय जागोन ओंखायनो समाया बुंगोन समजों रावबो बारग'नाय नङा जारिमिना बुंगोन सोर मोजां सोर गाज्रि जारिमिना उनाव बुंगोन दा नाथाय डेम'क्रेसि होननायखौ जोङो फोथांनानै दोननो नांगोन दिनै जुदि जोङो मोजांखौ जुदि मोजां बुंनायाव जुदि सोरहाबा दुखु नाङोब्ला बेनिफ्राय देरसिन गाज्रि सिटुएसन जानाय नङा ओंखायनो जोङो बर' सेंग्राफ्रा कनस्ट्राक्टिभ मायाव थानांगोन माया मोजां माया गाज्रि ओंखायनो फैसाया फैगोन आरो थांगोन नाथाय जाथिनि राव हारिमु थुनलाइ आरो हिउमेन रिसर्सखौ आरो जोंनि सम्पद जोंनि एसेटफोरखौ जोङो नस्थ' खालामना लानो हानाय नङा रन्जन दैमारिया बर' जाथिनि मोनसे एसेट बे अकल एनडिपिनि दैदेनगिरि नङा हारिनिनो दैदेनगिरि गोग्लैसोनाय हारिनिनो दैदेनगिरि अयनाय खालामजानाय अयथासार खालामजानाय हारिनि दैदेनगिरि ओंखायनो बेफोरबायदि सासे गेदेमा बिथांमोना बिराद बोसोरनि उनाव बर'नि गेजेराव जोनोम जायो आरो जोंनि हारियाव उपेन्द्रनाथ ब्रह्म रन्जन दैमारि बिथांमोन बादि गेदेरमाफोरा जोनोम जागोन ना जोनोम जाला जों मिथिया नाथाय बिथांमोनखौ सनमान होनाय आरो बेखौ जों अराय सम थानो नांगोन ओंखायनो सोर मोजां मावदों सोर मोजां मावा बेखौ समाया खिन्थागोन जारिमिना बुंगोन आं बुंलायनांगौ खोथा गैया बेखौ जारिमिना बुंगोन समाया फैग्रोनो हो सोर मोजां मावदों सोर गाज्रि मावदों बे ओंखारगोन आरो इसोरा रावखौबो निमाहा होआ इसोरा जोंनि थाखायबो आंनि थाखायबो बे बुहुमाव बे जाय खुंथायाव दं बिथांमोना बेसेबां अधिकार दङ खुंथायाव गैयै मानसिफ्राबो बेसेबां अधिकार दङ ओंखायनो बे बुहुमा जोंनि थाखायबो बिथांमोननिबो थाखायबो ओंखायनो रावजोंबो अयनाय जुदि मावोब्ला बेखौ समाया माफ खालामनाय नङा इसोरा माफ खालामनाय नङा नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि